होमबा बुङो आरो गथ'आ आयै आं साख्रि मोनसेबाबो लानानैसो गारगोन आयै जोंहा न'खरावबो जेबो अबस्था गैयाथ' आं साख्रि लाथारगोन आयै बिदि होनना बुङो आरो बिनिफ्राय आंखौबो बुङो आरो आयै नों एफा खस्थ' खालामनांला। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आं लोगोफोर बियाम सोदोब चेनेलखौ नायगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायजो राजाफोर जोंनि न'खराव जों संसार जायोब्ला दुखुबो फैयो खस्थ'बो फैयो नङा होमबा स' बिदिनो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय मोनसे न'खराव गोबां गेदेर दुखु जानानै दङ थांनाय समनिफ्रायनो आं बेनि न'खरनि जाय जाजानाय बिनि बिमाजों डाइरेक्ट रायज्लायनि खुलुमबाय मादै। औ आं बे जाजानाय गथ'नि बिमा आंनि नामा जाहैबाय सोमसि मोसाहारि आरो बिफानि मुङा जाहैबाय समरसिं मोसाहारि आरो बे जायबा गथ' बेमार जानानै दं बिनि नामा जाबाय मोनसिंसिं मोसाहारि। गोबां दुखुआव गोलैसोनानै दं जोंहानि न'खरा दा। एड्रेसखौ एसे खोन्थानानै होदो। जों माबा खैला माबानि बिश्वनाथ सारिआलि ओमफ्राय गामिया जाहैबाय जोंना खाग्राबारि। बेनिफ्राय गथ'आ फरायोमोन फाबै फरायसालियाव फरायोमोन आरो कलेजाव। फाबै फरायसालि बे इंलिस स्कुलावमोन नामा? औ ओइ माबायाव सेकेन्ड इयार फरायगासिनोमोन आरो। ओमफ्राय दा बे समावनो फरायबाय थानाय समावनो गथ'आ बेबायदि हरखाबैनो जाब्रबना होदों आरो। मानो होनना बुङा माने हरखाबैनो जाब्रबबाय जोंबो मा जादों मा मादों मिथिस्लाबासै बिदिनो बिस्थिबार हरावनो माने बिदिनो हरखाबै जाबाय 11था सम हरनिफ्राय गथ'आ माने बिदिनो जायै लोङै उन्दुबायमोन आरो उन्दुनानै थिग 11था समाव मा जाब्रबखो गथ'आ गाबख्रावनानै सिखारबाय बिमा बिफाया बुंबाय बाबा मा जाखो होननानै गाबख्रावलाबायबाय आंबो सिखारबोबा माने गथ'आ आं नायफैबा आइखां बायखां माने अरखि अरखा बोखे बोखा जाजोब्बाय आरो। ओमफ्राय एकदम थोर थोर फमफिजोबदों गथ'आ ओमफ्राय माने सिं सिं गाबदोंबो नालाय गाबनोबो हायासै बोखे बुखेजोंनो बिदि बोखे बुखेजोंनो आसलथे मा जामारदों दायो एसेबो मिथिगोना मिथियाखै? दामाने बे बोखे बुखायासो जाखो ना माखो बेखौ दा जोंबो मिथिला माने बेनो माने माबाया माने खर'आव माने माबा जाना थाबाय ब्रेन स्ट्रक जानाय बायदि जादों आरो माने रोदाया सर्ट जाहैखो ना माखो बे सर्ट जानानै माने गावख्लाबनानै थैया खर'आव ज' जानानै दं होनदों आरो डाक्टारा नायनायाव। बे खर'आव मा अपारेसन खालामदों नामा? औ अपारेसन खालामनाय जाबाय आरो दा खर'खौ अपारेसन खालामनानै माने बै थै ज' जानाय ब्लाड जमा जानायखौ माने दिरुनबाय आरो। ओमफ्राय दा गथ'आ माने अपारेसन खालामबाय नालाय दा एसे माबायाव फैबाय फैनायालाय मेगना नायबाय माने लांजेननायनिफ्रायनो 7 दिन मेगनबो नाया लोर सोर गैया जेबो हुस गैलामोन आरो गथ'आ बेहुस जाखाबाय आरो। बेनिफ्राय थिग माबाबा 3थासो समबा आरो एसे हुसाव फैबाय आरो गथ'आ हुसाव फैबा एसे बिदिनो लल' लाला जाखाबाय माने माथोआबो गैखाला गोदोखाबाय आरो। ओमफ्राय बे समावनो माबानाय समावनो बिनिफ्राय थाबाय थानानै आरो हरसे दोनलायबाय फैसा थाखानिबो एसे थेक जाबाय बिदिनो नागिरनानै अखानायैसो आरो लांफिननाय जालायबाय आरो। ओमफ्राय दाथ' खोनानो मोनदों जेनेबा बेसेबांबा बुरजा फैसा होबावनांगौ दं? फैसाया दाख्लैनो 7 लाख होनानै फैबाय जेने थेने दा 2 लाख बाखि दंबावो। दा बे फैसाखौ माने होनोनो हायाखै आरो दा बे 2 लाख फैसा होनायनि थाखाय गथ'खौ लाखिफिनबाय आरो दा बेयाव दङ आरो जोंनो। माने फैसा होनो हायिनि गथ'खौ लाखिना दोनदों? फैसानि थाखाय दा गथ'आ माने हास्पातालावनो दङ 2 लाख फैसाखौ होबासो माने जों बे गथ'खौ बरननानै दा एसि आव दोनदों आरो आइसिइउनिफ्राय बरननानै। आइसिइउनिफ्राय बरननानै एसि आव दोनगासिनो दा समबारसिम डेट आरो बे समबारसिम माने बै 2 लाख फैसाखौ होनानै बे गथ'खौ माने बै नाग्रा मालिस खालामग्रा डाक्टारनाव लांनांगौनो आरो। थारमाने आखायालाय मावो आरोना बे आथिङा माने लोर सोर खालामनो हायाखै आरो फारसेया आखाइ एसे एनै मावो आरो फारनैबो ओमफ्राय बे आथिं फारसेया सोमावनो हाखायाखै आरो गथ'आ। ओमफ्राय दा बेखौ मालिस खालामनायाव लांबा मोजां जागोन होनदों आरो डाक्टारा। मालिस खालामनांगोन होननानै दा बेयाव लांनो माने थाइसेबो फैसायानो गैया बायदि जानानै दं अबस्थायानो गैया न'खरावबो हा हुआबो एसेल'। ओरैनो आं बिजनेस बेफार मावनानैसो आं गथ'खौ थाइसे थाइनै बुथुमनानैसो आं फोरोङोमोन आरो। दा बे फोरोंनायावनो बे गथ'आ सा ससेयावनो बेबायदि जाना होबाय जोबोद दुखुआव दङ आं दा। गथ'आबो जोबोद गियानि आंनि फिसाया बयबो बुङो। मास्टारफ्राबो बुङो आरो गथ'आ जोबोद मोजां बे गथ'आ गियानिथार आरो बुंदोंमोनबो मास्टारा माने एबार 1st डिभिसनाव थांगोन बे गथ'आ 1st डिभिसन लाखिगोन होनना बुंबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय गथ'आ आंनो खोन्थाफैयोमोन आरो आं एबार 1st डिभिसनाव थांगोन आयै मास्टारफोरा बुंदों सारमोना आंखौ बुंदों बिदि होननानै खोन्थाफैबाय थायोमोन आरो। आं बुङोमोन आरो दे बाबा नोंनि मोजाङानो जोंनिबो मोजां जों नोंनि थाखायनो नाजागासिनो दं नों मोजांखौ फराय बाबा बिदि होनना आं बुङो आरो। होमबा बुङो आरो गथ'आ आयै आं साख्रि मोनसेबाबो लानानैसो गारगोन आयै जोंहा न'खरावबो जेबो अबस्था गैयाथ' आं साख्रि लाथारगोन आयै बिदि होनना बुङो आरो।
बिनिफ्राय आंखौ बुङो आरो आयै नों एफा खस्थ' खालामनांला बेफारखौ मावनांला आयै बिदि होनबाय थायोमोन आरो एसे गोबां दुखुनांथाव खस्थ' मोनबाय आं एसे दा जानो लोंनोबो हाया रायलायनो हाया आरो गथ'आ पाइपजोंसो गन्थंथिं पाइप सोनानै बिदिनो दौवो आरो जानायफोरखौ बिदिनो थेमा लाबोयो ओमफ्राय गाइखेर एसे बिदिनो माबा माबि दौबाय थायो आरो नार्सफ्रा माजों दौवो ओरैनो सामसजों गलायनानै माने पाइपजोंनो दौहरो आरो इलेक्ट्रिक दौवो ओमफ्राय दैफोरखौ एसे एसे खुगाजों ओरैनो एसे माबानो हायो आरो माने मन'नो हायाखै नालाय बांद्राय बिदिनो थोबसे थोबसे दौनो गोनां जायो आरो होमबा 2 लाख थाखासो नांबावगौ आरो ना 2 लाख नांबावगौ दा आरो मालिस खालामनायनि नानायावबो नांबावगौ बे जेनेबा बबे हस्पिटालाव होनदों हस्पिटालनि नामा हस्पिटालनि नामा जाहैबाय माबायाव गुवाहाटि नारेंगि गेट हस्पिटालाव दङ गुवाहाटि नारेंगि हस्पिटालाव दङ ओमफ्राय बे मा होनो मोदोम नानायाबोथ' मास मोनसे होनदों नामा औ मास मोनसे नानांगौनो होमबाथ' नोंसोर मास मोनसे आरो बेनिफ्राय बर'नानै रिलिज जानानै आरो मास मोनसे थाबावनांगोन बेयाव मास मोनसे दोनबावनांगौ बेबो 2500 लायोनो दिनावनो 2500 औ आयौ दा उफाय गैयि जाना दं न'खराव जेबो अबस्थायानो गैखाया जोंहा जों बेंगलरावसो खामानि मावनानै दंहैयोमोन बिमा बिफा आरो बिब' सासे दं ओमफ्राय बे दा फरायनाय गथ'आ बे बेमार जानाय गथ'आनो माने न'खरखौ बेंनानै दङमोन आरो हारसिङै थायोमोन बियो बेनिफ्राय फरायोमोनबो आरो माने ना औ माने न'खरखौनो बेंनानै गावबो फरायोमोन न'खरखौबो बेङोमोन बिदिनो ओमफ्राय आरो फंबाय सानै दङमोन बे फंबाय सानैखौबो बेनो नायोमोन माने बेयो बे मोनसे स्कुलावहाय फोरोंनानै मा होनदों गथ'खौबो गावनि फंबायफोरखौबो नायनो नागिरलायदोंमोन बायो ना औ गावनि फंबायफोरखौबो बेनो बेंजोबोमोन माने बेनोमोन आरो बे बुहुमाव बिराद दुखु जायो रंजानायबो फैयो दुखुबो जायो स' बिनि गेजेरावहाय आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जोंनि बिएम सोदोब चेनेलनिफ्राय गोबां माने अनसुला सुबुंफोर दं अनसुलि सुबुंफोर दं आं आसा खालामो बे भिडिअखौ नायनानै बिथांमोनहा गोबां मदद खालामगोन आरो लोगोसे नोंनि जि गाबनाय बेखौ नुनानै सोरबाबाबो एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हरगोन आं बेखौ मिजिंथियो स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा जे मादैनि फिसाज्लाया बेबायदि हालोदाव दङ रायजो राजा मानगोनां नोंथांमोन बे मादैया गोबां दुखुआव दं आरो लोगोसे बे दुखुनि जि मोदै गनाय बेखौ जों एसे हुगारलायनि बयबो नाजादिनि जाय हायो थाइफा थाइनै आं स्क्रिनाव होगोन मबाइल नाम्बारखौबो नोंथांमोना पार्सनेलि रायज्लायहरनो हागोन आरो लोगोसे गुगोल पेबो आरो स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोर अननानै सेयार खालामबानो जाबाय बिटिआरनि प्रमद बर' सारखौ खर' गंग्लायै आं आर'ज गाबहरो जोबथायाव जाहाथे एसेसो मदद खालामो होननानै जागोन दे दे आं दा जोबोद दुखुआव गोग्लैनानै दङ दे जागोन दे आंहा गैला जेरैबो दे नोंनि फिसाज्लाया थाबैनो हामथों दे